बिथांमोनखौ लाफादों नोंसोर मानो लाफानांगौ जोगार हर नों बेदर गेसाव जाग्रा सुवाद लांसुनियाना जगगासिनो जोख्लाय हर बै सन्दन बायदिखौ नों गोदो बिपिएफआव थाबा जौ लोङै लोङै आबसु अफिसाव अन्थाइ खुबैयोमोन नों सुवाद अबाव मिनिस्टार होनना जगगासिनो जोख्लाय हर बेफोरखौसो लाखिदों नोंसोर। खुलुमबाय। गोसो गैयामोन फोरमायनो नाथाय नोंथांमोननो बयनिसिमबो एसेब्लाबो फोरमायनो होननानै नुजाथिबाय। दा जिथुके बिटिसि बिटिआरआव गोदानै सनितपुर बिश्वनाथनिफ्राय 60टा गामि हाबसनदों आरो बैखौनो लानानै दिनै बिपिएफ दोलोनिफ्राय गफुर हालामसिमबो दावबायफैदों फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थिखौ लानानै। दा बै बिसायख'थिनि थाखाय बिथांमोना सरासनस्रायै गामिनि रायजो राजाफोरजों सावरायनाय हाबाफारियाव बै सावरायनाय हाबाफारिखौ नुनानै इउपिएल दोलोनि माखासे बिबानगिरिफोर लोगोसेनो बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरिफोरनि बायदि बायदि केपसनजों लिरनानै फेसबुकआव पस्ट होनाय प्रेस मिटनि गेजेरजों इउपिएल दोलोनि माखासे बिबानगिरि बिथांमोना प्रेस मोसाहारि बा फैलाव मोसाहारि बिथांनि हेंथायै माखासे प्रेस मिट होनाय बेफोरखौ नुनो मोन्दों। नाथाय आं रावखौबो थांखिनानै बुंनो साना आरो सोरनिबा फेसबुकआव पस्ट होनाय सोरनिबा प्रेस मिटनि हेंथायै आं भिडिअखौ बानायाखै नाथाय आं बेखौसो बुंनो सानदों जों बयबो गफुर हालामनि बा सनितपुर बिश्वनाथनि बर' रायजो राजाफोरा जों बयबो बिटिसिआव हाबनायखौ लुबैयो बयबो जोंबो बिटिसिआव हाबनो मोनगोन होननानै जोंबो आसा खालामो। नाथाय बेवहाय दिनै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि जोंनि गफुरसिम हाबगोन होननानै खोथाल' लाबोदों। बेवहाय डाइरेक्टयै थोंजोङै बै एग्रिमेन्ट समावनो सोजोबखानायमोनब्ला जों बयबो गोजोननाय मोनगौमोन आरो जों दिनैसिमबो वेलकाम खालामो। दिनै जिथु 60टा गामि हाबनायनि गेजेराव जोंनि गफुराव आंनि साननो मोननायाव 29टा बर' गामिफोर दङ। बै 29टा बर' गामिफोराल' दिनै बिटिसिआव बा बिटिआरआव हाबनो मोननाङामोन जों बयबो हाबनो मोननांगौमोन होननानै जों दिनैसिमबो हप एन्ड एसपिरेसन दङ। नाथाय बेखौ लानानै दिनै बिपिएफआ बेवहाय बिटिआर सुक्तिखौ केस होनाय लोगो लोगो जोंनि गफुर हालामनि बा बर' गामिफोरखौ सोनायाव बिराद खस्थ' नांदों जेने थेनेसो हाबदों होनदों। आरे बाबा सोबाय नालाय सोबाय खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो 60टा गामिखौ सोनो हादोंब्ला अभारअल गफुराव थानाय बर' गामिफोरखौ मानो सोनो हायासै बे मोनसे आंनि आफसुस कुइसन सोरनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम सोरनिसिम इउपिएल गभ दा प्रमद बर' बिथांनिसिम मानो सोनो हायासै दिनै मानो 60टाल' सोलांखो दिनै गफुराव थानाय बा सनितपुर बिश्वनाथाव थानाय बै 60टा गामियाल' दिनै सोमावसारनायाव बारसोमफायाखैमोन थालांनाय गामिफोराबो सोमावसारनायाव बारसोमफादोंमोन बे जोंनि मोनसे आफसुस। बेजोंनो लोगोसे दिनै जाय 60टा गामिया हाबदों बे बिटिआरआव हाबाखै रायजोफोर बे बिटिसिआवसो हाबदों मानोना बिटिआर एकर्डआ मोनसे एमेन्डमेन्ट बिल जानानै पास जायाखै बे मोनसे सरकार नङा बे मोनसे जेरैहाय सिगांनि समाव बिटिएडिमोन दानि समावहाय बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन नाथाय सरकारा बिटिसिसो बेखायनो बै जाय बिथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों दिनै बिपिएफखौ निन्दा होदों बै बिथांमोनखौ आं लाजियो मानो लाजियो दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों लाबोनाय जाय 60टा गामि हाबदों बै गामिफोरा दिनै बिटिआर सरकाराव हाबाखै रायजोफोर बिटिसि सरकारावसो हाबदों बेखायनो नोंथांमोना हायोब्ला बिपिएफखौ खुलुमनांगौसो मानोना बेलसिया थांनाय 2003 मायथाइ 10 फेब्रुवारि खालाराव खालामना लाबोनाय बे बिटिसि सुक्ति बे बिटिसि सुक्तिनि गेजेरजों लाबोनाय बिटिसिआवसो हाबदों बेखायनो नोंथांमोनहा बे बिटिसिआव हाबनो मोननानै बिपिएफ दोलो बा बिएलसि बिथांमोनखौसो खुलुमनांगौ बा बर' रायजो राजाफोरखौसो आरज गाबनांगौ नोंथांमोननि सरकाराव नोंथांमोननि एडमिनिस्ट्रेशनाव जों हाबनो मोनबाय रायजोफोर जोंनि 60टा गामिया बेबायदिसो जायो आरो दै फर्मेलजों थाङोब्ला। नाथाय दिनै नोंथांमोना सोरखौ निन्दा होबाय थादों बिपिएफ दोलोखौ बिपिएफ दोलोआ केस होनायखायनो गामि सोसननो खस्थ' जादों आरे बाबा खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो सोबायब्ला बयखौबो सोदो मानो 60टाल' गामि सोखो जोंनि बे दुखु मोनसे आफसुस थानाय जेब्ला नोङो 60टाल' गामि सोनो हाखाबाय बै हाबबावगोन गफुरसिम हाबगोन आलुफारासिम हाबगोन सेसादैसिम हाबगोन होननाया बे हाबगोनैनो सिमाङा सिमाङैनो थालांनोसै मानोना
मोनसे एकर्ड मोनसे गोरोबथानि गेजेरजों जाखिनिया सिगां समाव जायो बेल' जायो उननि समाव आरो बेखौ नायफिननाय जाया मावफिननाय जाया बाथ्राया बे दा जुदि गमामायैनो दिनै नोंथांमोना हेंथा होबाय थानाय बायदि प्रेस मोसाहारिया जोंनिफ्राय भट मोना बिपिएफआ जोंनिफ्राय भट मोना होननानै हेंथा होनाय बायदि गमामायै प्रमद बर'आ दिनै सरकाराव फैफिननो हायाब्ला अब्ला हाग्रामा महिलारि बिपिएफ दोलोआ सरकाराव फैयोब्ला नोंथांमोना हेंथा होबाय थाबाथ' बे नोंथांमोननि जिथु 60टा गामि हाबनाय बिनि थाखायथ' खामानि मावनाय नङाना बिपिएफ दोलोआ दिनै नोंथांमोना सापर्ट होबासो बिपिएफ दोलोआ नोंथांमोनखौ उनाव नायफिनगोन दिनै नोंथांमोना जास्ट बिगिनिंसो हाबहांदोंसो हाबगोनसो बेवहाय एडमिनिस्ट्रेशन लेभेलाव बोरैहाय थांगोन नोंसोरनि कर्ट कासारि अफिस बायदि बायदि मावख'फोरा बबाव जागोन माब्रैहाय लाबोगोन बिसिडिसि नांगोन ना नाङा लाबोनांगोन ना नाङा गोबांथा खामानि दङ दा अब्ला दिनै प्रमद बर'आ गावनो सरकाराव थागोन ना थाया जानानै बिनि आथिं हमां जागासिनो जायनि फलाव बिजेपिआ बेखौ सिंजों जोगारखाबाय नङा होमबा इउ पिपलखौ प्रमद बर'खौ बिजेपिआ सिङाव जोगारखाबाय जायनि फलाव प्रमदनि बुंनाया दिनै माने बोलो गैया गाफां फुवां जागासिनो दङ मिथिदोंना मिथियाखै प्रमदआ दिनै सिङाव बिजेपिजों जोगार जाखाबाय अब्ला नोंथांमोना माखौ लानानै दिनै बेबायदि हेंथा होनो नोंथांमोना ओंखारबोदों दा जायखिजायानो जादोला दे नोंसिनि बिटिआरआव हाबनायखाय प्रमद बर'आ सोनायखाय इउपिएलआ सोनायखाय 60टा गामिया नोंथांमोना सोरनोबा इउपिएलनो होयो सोरनोबा बिजेपिनो होयो सोरनोबा कंग्रेसनो होयो सोरनोबा बिपिएफनो होयो जों बैफोरबायदि बाथ्रायाव दा जों खोथाखौनो बुंला दे नाथाय बिपिएफआ सिगां थांनाय 15 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेवहाय मोनसे बिथा मोनसे नबथि दंखायो गफुराव बिथांमोना मोनफ्रोमबो पन्चायत बिसायख'थियाव बिथांमोना इलेक्शन गेलेफैखादों गावनि मोनसे बिथा होननानै गावनि मोनसे नबथि गावनि मोनसे नसा होननानै बेवहाय जायगा दंखायो बिपिएफआ दिनै बेवहाय बिश्वनाथ जिल्ला हिसाबै गफुर एरिया हिसाबै बिपिएफनि कमिटि दंखायो दा बैफोरबायदि थांनाय 15 बोसोरनि सिगांनिफ्रायनो जुदि बिपिएफआ पन्चायत इलेक्शन गेलेदोंब्ला आरो बेलाय बिटिसिनि इलेक्शनसो बिथांमोना मानो गेलेया जानो नोंथांमोना सोरबा गोदानै हाबनायाव प्रमदनो होखो मा जाखो नाथाय बेयावथ' बिथांमोननि मेम्बार प्रेसिडेन्ट काउन्सिलर बायदि देरहालांनाय दंखायो बिथांमोननि सापर्टारा अलरेडि दंखायो दा बेवहाय नोंथांमोना हेंथा होमालाय प्रेस मोसाहारिनो भट होआ होनमालाय बेवहाय मा रज'नांगौ जाखो जेरावहाय 15 बोसोर सिगांनिफ्रायनो पन्चायत इलेक्शनावनो बिथांमोना बिपिएफनो भट होबोखाबाय आरो दाथ' बिटिसिआवसो हाबबावदों हाग्रामा महिलारि बिथां लाबोनाय बिटिसिआवसो हाबबावदों बिटिआरआव हाबबावाखै अब्ला नोंथांमोना बै बिथां सापर्टारफोरखौ माबोरैहाय होबथाना दोननो नोंथांमोना बिथांमोननि भट होनायखौ नुगोन जानो बिथांमोनाथ' गमामायै बिपिएफनो होखागोन ना बाथ्राया बे आरो बेखायनो बुंनानै जेबो ओंथि मोना बुंनानै जेबो लाब गैया नोंसोर जा हाबबाय बेखौनो धन्यबाद होननानै बयनिसिमबो नोंथांमोना साबायखरसो बावनांगौ आरो जाय दोलोआ दिनै गफुरखौ सनितपुरखौ फुल फ्लेजेड बिटिआरआव बिटिसिआव हाबहोथारगोन बिथांमोननि जानानै जों खामानि मावगोन होनना ओरै खुलुमलायनांगौसो इउपिएलआ फैबा इउपिएलखौ खुलुमनांगौ बिपिएफआ फैबा बिपिएफखौ खुलुमनांगौ बिजेपिआ फैबा बिजेपिखौ खुलुमनांगौ कंग्रेसआ फैबा कंग्रेसखौ खुलुमनांगौ नोंसोर हाबनो मोना नोंसोरनो भट होआ होननाय माने सोरबा पार्टिया जेननानै थाथोंसै नोंनि बे गामि हाबखानायाबो जेबो अफिस जेबो बिसिटिसि जेबो जाला गोदानै हाबबावनांगौआबो जेबो जाला बिदिसो जाहैगोन मानोना प्रमदआ सरकाराव फैखाला जों बयबो मिथिगौ नङा होमबा दिनै प्रमदआ मा होनदों हारिनि जेंनाया जोबाब्ला नांगौ जायोब्ला जों राजखान्थिखौनो गारगोन प्रमदआ राजखान्थिखौ गारगोनबा दिनै बिजेपिजों जोगार जानानै मानो गुबुन पार्टिनि लिडारफोरखौ मानो लोगो हमहैदों हो नंगौना नङा दा बाथ्राफ्रा बे आरो जों फोरमायनो थाङा स' गफुरनि थाखाय आं रावजोंबो आङो माबा दुखु मोनलायनानै नैबे भिडिअखौ लाबोआखै खिन्थु बिपिएफआ गफुरखौ दा हाबथों हाबनाङा होननानै बिटिआर सुक्तिखौ केस होआखै मिथिबाय आरो नोंथांमोनजों दा सोर दङ चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारि बिथांमोनाथ' होदोंना पिआइएलखौ बिथांमोनाथ' होदोंना दा बिथांमोनखौ लाफादों नोंसोर मानो लाफानांगौ जोगारहर नों बेदर गेसाव जाग्रा सुवाद लांसुनियाना जग्गासिनो जोख्लायहर बै चन्दन बायदिखौ नों गोदो बिपिएफआव थाबा जौ लोङै आबसु अफिसाव अन्थाइ खुबैयोमोन नों सुवाद हब मिनिस्टार होनना जग्गासिनो
जोख्लायहर बेफोरखौसो लाखिदों नोंसोर नोंसिनिसो बुलरा जायखिजाया बिपिएफआ गफुरा दा हाबथों होननानै बा हाबनो मोना होननानै बिटिआर सुक्तिखौ पिआइएल होआखै होदों मानि सायाव बिटिआर सुक्तियाव माखासे डेट्रिमेन्टेल क्लजेसफोर दङ जाय क्लजेसफोरानाखि बिराद गिथाव बाथाव जेरावहाय हाबखानाय गामिखौ दानख'नाय माखासे माने एमओएस आवसो बे मोनसे मोननै एमओएस गिख्रंथाव क्लजेसफोरनि थाखायल'सो केस होदों गफुरा जे बिटिआर सुक्तियाव हाबनो मोना बा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसिआव हाबनो मोना होननानै बिदि केस होआखै रायजोफोर आं मिथिगौ आं खुद क'क्राझाराव बेसेबांबा गोबाव थाबोनाय बिथांमोनजोंनो थाफाबोनाय आं गासिबो मिथिगौ दा बाथ्राया बे खिन्थु बिपिएफ हिसाबै गफुराव खुनु गिनाङा बिपिएफनि दैदेनगिरि नोंथांमोन गफुराव नोंसोर बे 60टा गामिनि गेजेराव आं गफुराव साननायाव ना 29टा गामिया दिनै गफुरनि 29टा गामिया दिनै बिटिआरआव सोरनाबा दनस्रियाव सोरनाबा भैरबकुन्दआव सोरनाबा बेबायदिनो बेहेरगाव माबा माबि 7टासो समस्तियाव हाबैदों बबेबा गामि दरसेया बबेबा समस्ति बबेबा गामि दरसेया बबेबा समस्ति जायखि जाया आं नोंथांमोननो बिपिएफनि दैदेनगिरि नोंथांमोननो खोथा होबाय 75% भटखौ नैबे गोदानै गफुरनिफ्राय हाबनाय 29टा गामिनिफ्राय नोंथांमोना मोननो थांगासिनो दं खुनु जिंगा गैया नोंथांमोननि बिथाया बिराद मजबुत आं बेखिनिखौ बुंहरबाय आं बाव रावजोंबो क्लेसिं लानो बे भिडिअखौ बानायाखै खिन्थु नंगुबैखौ फोरमायनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायबाय स' थेंक इउ एसेनोसै गोजोन्थों